फैगासिनो दं गोदान बोसोर 2024 इंराजि मायथाइ। दिनैनिफ्राय लानानै 12 सान गैलिया दङ खालि 24 साननि फारागथि। बयनिबो गोसोआव मोनसेल' थांखि गोजाम बोसोरखौ बिदाय होनानै गोदान बोसोरखौ गाजा गोमजा रंजा बाजायै बरायनाय। आखाइलावना लिंहरदों बड'लेण्डनि बिखायाव थानाय बायदि समायना रमायना लावखार ओंखाम जाग्रा थावनिफोरा। गोजाम बोसोर 2023 मायथाइखौ बिदाय होनाय आरो गोदान बोसोर 2024 इंराजि मायथाइखौ सिगांग्रो बरायनाय आरो फैगौ गोदान बोसोराव बुहुमाव थानाय साफ्रोमबो सुबुं माहारियानो गावजों गावनि गेजेराव गोजोन खौसेथि लाबोनाय थांखिजों बायदि बायदि थावनिफोराव बेरायहैनानै लावखार ओंखाम जाहैदों। बेबायदिनो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भारत भुटान सिमा ओनसोल खरामर साहा बागान आरो दाउजें लावखार ओंखाम जाग्रा थावनिनि गेजेराव लांदाङै थानाय जायगायाव ओनसोलनि माखासे गोजौ सोलोंथाइ लानाय लाइमोनफोरा बोथिसे ओंखाम जानाय हाबाफारि खुंदों। जोंनि बड'सानिनो उदालगुरिनिफ्राय गागि खौरांगिरि सोरांसार बाग्लारिनि मोनसे एक्सक्लुसिभ लाइभनि गेजेरजों आबुङै मिथिना लादो। इंराजि मायथाइ गोदान बोसोर जि 2024 मायथाइ बेयो जोंहा आखायाव आरो बारा दिन गैलिया फैनो थाखाय नै दिनै डिसेम्बर 7 खालार जाफैबाय आरो बे डिसेम्बर दाना जोबनाय लोगो लोगो जितु जानुवारि 1 खालार मोनफैगोन अब्लानो जोंहा इंराजि मायथाइ 2024 जोंहा जागायगोन आरो बे गोजाम बोसोर 2023 खौ बिदाय होनाय आरो बेजों लोगोसे गोदान बोसोर जितु 2024 मायथाइ बेखौ बरायनाय थांखियै दिनै बड'लेण्डनि बिखायाव थानाय गोबां समायना दावबायथिलि लावखार ओंखाम जाग्रा थावनिफोराव दिनै सुबुंनि थुबुर जानायखौ जोङो नैबे समाव नुनो मोननाय जादों। दा नैबे समाव आं दंफैयो जितु उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे करामर साहा बागाननि सानजा फारसे जितु बोहैनाय लक्ष्मी दैसा आरो बे लक्ष्मी दैसानि जितु समायना बेयो थारैनो बाख्नायनांगोन आरो बेबायदि समायना थावनियावनो दिनै माखासे लाइमोनफोरा नैबे समाव जितु गोजाम बोसोरखौ बिदाय होनानै गोदान बोसोरखौ जितु बरायनाय बे हाबाफारिखौ लानो थाखाय बिथांमोना नैबाव बोथिसे जानायनि लाहार फाहार खालामनानै रंजानायखौ जोङो नैबे समाव नुनो मोनदों। थारैनो नैबे समाव आंनि केमेरा पार्सन नैबे समाव लाइमोनफोरा माखासे जितु गोजाम बोसोर बे गोजाम बोसोरखौ बिदाय होनानै जितु गोदान बोसोरखौ आगुयै बरायनो थाखाय नैबे समाव साखाफारा जादों आरो बिथांमोना माखासे जानायनि लाहार फाहार खालामदों। आं मिथिनो नाजानाय जितु जोङो माबानिफ्राय सान्थिपुरनिफ्राय फैदों जोङो ओमफ्राय गामि हिसाबै जोंनिया बनगुरुम खोब इन्ट्रेस्ट नांदों मानोना बे जायगाया खोब माने निजोम जायगा आरो लावखार ओंखाम जाग्रा जायगा आरो बिखेकखे माने जोंनि गोसोफ्रा ओरैबायदि माने फ्रि आरो खुला नांदों। मेनलि जे माने जोङो खेथियक हिसाबै आरो गामियाव थागिरि हिसाबै जोंनि दा खेथिफ्रा जोब्बाय आरो जों मावनांगौखिनिखौ बोसोरसेनि जे जानायनि जे लाहार फाहार बेखौ जों थिग खालामना लाबाय। दा बेफोरखौनो गासिबो माने खामानिफ्रा जोबजोबनायखाय मोनसे गोसोआव माने दुंहाव फैनानै इन्ट्रेस्ट नांनानै नैबे मिथिंगाजों जों गोरोबनानै नैबे लावखार ओंखामखौ जों जानो फैदों। बेयाव आंनि लोगोफोरबो दङ। थांखिया मा जितु नोंथांमोननिया जितु नैबे लावखार ओंखाम जानायनि थांखिया मेन थांखियानो जाबाय जोङो मोनसे मिथिंगाजों गोरोबनानै आरो नेचारजों गोरोबनानै जोंनि जे माने मोनसे फिलिंस मोनसे मोजां गोसोनिफ्राय मोनसे फिलिंस फैनाय गावनि लोगोफोरजों मोनसे लावखार ओंखाम जानायजों लोगोसे गोबां बाथ्राफोर रायलायनानै सावरायनानै किसुमान जोंनि उननि थांखिफोर आरो फैबाय थानायनि जि लाइमोनफोर बेफोरनि मोनसे परिबेकखौ लाबोनायजों लोगोसे सावरायनायजों लोगोसे नैबे लावखार ओंखाम जानायखौ जों मेनलि जों खालामदों। आरो आं खावलायो मानसिफोरखौ गुबुन मानसिफोरखौबो बेफोरबायदि मोजां जायगाफ्राव नेचार जायगाफ्राव जेराव निजोम गावनि गोसोखौ थाजिम खालामनो हायो गावनि लोगोफोरजों माने गावनि फिलिंसफोरखौ शेयार खालामनो हायो बेफोरबायदि जायगायाव फैनानै माने लावखार ओंखामखौ जाफैनांगौ। बे मोनसे माने गावनि फिलिंसफोरखौ गावनि माबाफोरखौ साननाय हनायफोरखौ माने फ्रि खालामनो हायो आरो नैबे समाव मिथिबावनो जितु जानाय लोंनाय लावखार ओंखाम बा जानाय लोंनाय थायो बेयाव जितु नोंथांमोना मा आइटेम्स दिनै बेयाव लानानै जानाय लोंनायाथ' जोंहा मेनलि जोङो बर' हिसाबै जोंथ' अमा बेदरखौ जों फार्स्टआव दोनखायोखा बेखौ जोङो माने बिराद मोजांबो मोनो आरो बर'आ अनलाबो जायो नारजिबो जायो बिदि बेबस्था खालामदों। येस जायो अनला जायो नारजि जायो आरो नारजि अनला सबाय आरो नाफामबो मोनो खिन्थु माने नाफामफोरखौथ' दिसुन दे एसेबां एभेलेबल नङा दा बेफोरखौ मोनजोबाखै खिन्थु अनला ओमफ्राय सबायखौ जों माने दिनै बेयाव माने जानाय लाहार फाहार खालामदों आरो बेजों लोगोसे जोंहा अमा बेदर दङ दाउ थागोन आरो बेजों लोगोसे बिदिनो नाफोर ओमफ्राय किसुमान माने मोजां आइटेमफोर आरो साबेसे फैदों नोंथांमोना जोङो दङ जोङो मथा मथि जोङो
12-13 जनसो दङ आरो फैबावगोन लोगोफ्रा आरो जों वेलकाम खालामो लोगोफ्रा माने जायनो खबर मोन्दों बेनो फैगोन आरो जों नैबे माने माबायाव लावखार ओंखाम जानायाव माने बाहागो लाफैगोन। नैबे दावबायथिलिनि सायाव मा बुंगोन? दावबायथिलियाथ' बुंनो थाङोब्ला नैबे भुटानजों नांजाबनाय दावबायथिलि बियो बे बिराद मोजां जायगा बे एकदम टटेलि नेचारेल बेयाव माने जेसांखिनि नुगोन हाजो हाला नुगोन दंफां लाइफां नुगोन जिब जुनार नुगोन बे दावबायथिलिखौ आंनि हिसाबावबा मोनसे टुरिजम हिसाबै माने उनफ्राव जुदि सरकारा बेयाव मोनसे मोजां स्टेप लानानै जुदि मा खालामोब्ला आपग्रेड खालामोब्ला खोब मोजां जागोन। मानोना उदालगुरि जायगायाव उदालगुरि डिस्ट्रिक्टआव नायनो थाङोब्ला भुटानजों नांजानाय हिसाबै बिदिनो खोब मोजां मोजां जायगा दङ बिनि गेजेराव बेबो मोनसे मोजां जायगा बे एक्जेक्टलि लकेसना जों करामुल होननानै बुङो खिन्थु करामुलबो नंजोबा ओमफ्राय बिथिं दाउजेंबो नंजोबा बे माने मोननै हाजोनि गेजेराव आरो माने खोब माने मोजां जायगा आरो एकदम फ्रेस मोनगोन जेबो बेयाव माने आर्टिफिसियेल बुस्थु मोननाय नङा आरो बिदि लेथ्राबो जाया जायगायाबो बेनो आरो दैनि सुबिदायाथ' एकदम फाइन माने जेराव जोङो बथलजों जोङो माने माबायोबा जोङो मिनारेल्स दै मोनोना थिग बिदिनो माने फुमुगनिफ्राय ओंखारगोदान दैखौ लोङो आरो बिराद मोजां आरो जिहेतु खाथियावनो दं नेबारिं कान्ट्रि जितु भुटान बिनि सोमोन्दै एसे भुटान होननानै बुङोब्लाथ' जोंनियाथ' नांजाबखानाय जाबाय आरो बेजों लोगोसे भुटाना बिथिं पपुलेसनफ्रा गैया खिन्थु भुटाननि किसुमान लामाफ्रा जागासिनो दङ आरो बुंनो थाङोब्लाथ' बे फरेन कान्ट्रि मोनसे नङा होमबा जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआ मोनसे फरेन कान्ट्रिजों एटाच जादों बे खोब माने इन्टारेस्ट नाङो आरो जोंबो माने बिदि माने रिस्ट्रिक्टेडबो नङा जों थाङो फैयो बेरायो नायो जायगाफोरखौ खोब इन्टारेस्ट इन्डियाबो बेयावनो प्लास जायो हाजोफ्रा आरो भुटाना बांसिन गोलैयो आरो टुरिजम हिसाबै माने उदालगुरियाव भुटानजों एटाच जानाय जायगाफ्रानो बांसिन टुरिजम जायोथ' आरो नेचारेलखायनो माने इन्टारेस्टआ बेनो आरो नेचारेल हार्ट्स फिलिंसफ्रा माने गोसोनि इन्टारेस्टफ्रा आरो किसुमान माने लोगोफोरजों सावरायनांगौ बाथ्राफ्रा माने बिराद माने मोजां बेरखाङो आरो माने बेयाव जिरायनानै लोगोफोरजों रायलायनो सावरायनो किसुमान बाथ्राफोरखौ शेयार खालामलायनो इन्टारेस्ट आरो बेनो आरो मोनसे नंगौ बिथाङा जाहैबाय जितु नैबे दिनै नैबे लावखार ओंखाम जानो फैनो हानाय सासे सोद्रोमा आरो बिथाङा खोब बुंथिदो जायगानि सोमोन्दै नोंथांमोना थारैनो नुगासिनो दङ जितु आंनि केमेरा फारसे बिथाङा दिन्थिदों बिथांमोना जितु जाग्रा नैबे समाव लाहार फाहार खालामबाय थादों नै बिथांमोना बान्दा कबि बेदर सामब्राम टमेट' बायदि रोखोमनि नै बिथांमोना लाहार फाहार खालामबाय थादों मा बुंगोन गोसोआ माबायदि नांदों दिनै बे जायगायाव फैनानै गोसोआथ' जोबोद मोजां नांदों मानो होनबा लावखार ओंखाम जानायथ' जोङो बयबो जयै लोगो नांनानै जों बेहाय मानो होनबा जों गोसोनि रंजानायखौ जोङो सुफुंहोनो थाखाय बेयाव फैदों स' बेखायनो नोंथांमोना जुदि फैयोब्ला बे जायगायाव फैनो हागोन जोबोद मोजां जायगा खाथिजों पाहारफोरबो दङ दैमाफ्राबो स्राय स्राय बोहैनाय जोबोद मोजां नोंथांमोना फैनो हागोन आं रिकुवेस्ट खालामदों फैबानो जाबाय कन्टेक्ट खालामनानै फैबानो जाबाय जोबोद मोजां जायगा जानुवारि 1 खालारनि थाखाय मा खालायगोन जानुवारि 1 खालारनि थाखायथ' आं बेखौनो फोरमायदों जोंनिफ्राय एडभान्सै जोङो जोंनि फैबाय थानाय निउ इयारखौ जों बरायग्रोबाय नंगौ थारैनो खोब बिथांमोना जितु गोसोआव मोनसे रंजानाय लानानै फैनानै दिनै नैबे दावबायथिलियाव फैनानै बिथांमोना ओंखाम जितु गावजों गाव जितु लोगो हमलायनानै ओंखाम बोथिसे जानायनि जितु लाहार फाहार खालामदों थारैनो बेखौ जोंबो बाख्नायनांगोन आरो फैबाय थानाय जितु गोदान बोसोर 2024 मायथाइनि जितु जानुवारि दा निउ इयार जितु जों सेलेब्रेसन खालामो आरो जों गोबां जितु बड'लेण्डनि बिखायाव थानाय जितु दावबायथिलिफोर बेफोरबायदि ओनसोलफोराव बेफोरबायदि जायगाफोराव जों थांनानै जों नुयो जितु दिनै सुबुं माहारिफ्रा दिनै जमा बेबायदि गोदान बोसोरखौ बरायनायजों लोगोसे गोजाम बोसोरखौ बिदाय होनानै बायदि रोखोम ओंखाम बोथिसे जालायनायखौ थारैनो नैबे जितु जायगा नैबे जाहैबाय उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय करामर साहा बागाननि सानजा फारसे लक्ष्मी दैसा आरो बे लक्ष्मी दैसायावनो बिथांमोना दिनै नैबे जितु जानायनि लाहार फाहार बेखौ खालामदों आंनि केमेरा फारसे बिथाङा नोंथांमोननो दिन्थिदों जितु साहा फारसे थानाय जितु हाजो बे हाजोआनो जाहैबाय भुटान हादोरनि आरो बिनिफ्राय जितु भुटान हादोर बे भुटान रायजोआ बारा गोजान गैलिया थारैनो जों बाख्नायनांगोन बिनि जितु नुथाय बेयो मिथिंगाजों आबुं आरो थारैनो बिनि जितु बारहावा बे थारैनो जों जोबोद समायना ओंखायनो जोंबो खावलायदों जितु रायजोनि जानानै फैबाय थानाय समाव जितु दावबायारि जितु सुबुंफोर रायजो राजाफोर थारैनो बिथांमोनाबो फैनानै बेफोरबायदि ओनसोलफोराव गावनि गोजोननायखौ लाफैनो हायो नैबे समाव आङो केमेरा पार्सन बिथांजों लोगोसे उदालगुरिनिफ्राय बड'सानि जानानै सोरां बाग्लारि